रेडी बेलाय बेलायके हामबाय मारो तिनि सिनि महाराजा टिप्रामथा खाका तै थानसा नंगै सामानि बातनानो एके आ थानसानि बातावनो सिनि फाके सिनि काका रामानन्द देव ब्रह्मा चिकन छरा गाव पञ्चायतनि तामका आं अबनो कबंना मुचुंग सिनि चिकन छरा गाव पञ्चायत सिनि महाराजानो जतनो हामजागौ तामनिके तिनि जरारि मेन बागे तिनि सिनि अर जागा बरक क्रय फियाबा सों बसकांनि शुक्रबार अरनि बरक भोटार बा सदस्य जे बांमानि जतनो नखनाय हिने आं आशा खायो तामनिके जों जतनो अ थानसानि लामावनो हिमनाय हेके थासिङे जे कक साइथांमानि सिनि काका कक हिंके बहायनो लिडार हिंके मोंसा माद्रा क्रिंनानि ने नांगो हेके जों मताय बारिवा बा कालिवा पुनतानानि थानानि हिंकाके पुन सैवार जायगा नांगो बा बिखुमु कक जायगा विभिन्न रकम स्पट क्रिंनानि नांगो हेके जों ताबो तिप्रा हानो बा तिप्रा हानि बरक दफानो खाकसां मारनानि हिंका हांके मोंसा माद्रा क्रिं नांनाय सिनि महाराजा हाय सिनि महाराजानि मोंसा माद्रा क्रि ताबो बो नायथक कालाय तैदुलै हामजागै दङ आबनि बागै जों ताबो लिडार गाहामनायनो जों जतनो जन गन जतन मिलिवैनो जेसे जागाफानो जयजुक्त खायनानि बागै जतनो प्रस्तुत आबनि बागै बेले बेलेके सिनि काकानोबो हामबाय मारो बत बहुत कष्टनि बरक हेके ताबो ब जागा तिनि सिमिन बया पिरिरमनाय चिकन सरब गाव पञ्चायत जत्तनि 90 ब तिनि सिमिन जत्त मेसि सबिबायनाय असु जत्तै सावैनो बुग्रा आयोग लक्तो टिप्रा मथा आयोग हामबा ताखुन मुंखा तामखा किशोर देव बर्मा नरगर तिनि तामखलाय जों तिनि जतनो खाबाय सुबाय सिनि महाराजानो सापर्ट खायना होनाय जों जतनो अर बरफ फाइजाक अम्बो पांगे लाइटासरा 3 नम्बर वार्ड मोटामोटी ताबुक फाइजाकनो बरफ ताई साबुं हुमु थांगोन बागै जों आसु बरफ फाइमालिया जों तफन जों खाबाय सिनि महाराजानो सुबाना होनाय जों अर फाइलायजाक जों आबन बागिनो जों तिनि तिरबा मथानि बानारनि तलाव फाइ जों अमनो रम फाइजा बनो बखाबायनो सिनि महाराजानो अच्छा काकानि मुंखा ताम रामानन्द देव बर्मा ताउनाव पारानि कामिनि मुंखाय चिकन छरा आइसा जे नरक बबाग्रा जे थानसा नायमानि अबन तै नरक तिनि ताम साना मुसु थानसा हांके फानबागसा जों दीर्घ बছর सुसन शासन खायजागै दङ आबनि बागैनो थानसानि दरकार जों बहु दलनो जाति दफानो मोथांनाय हिने हा रखा खायनो हिनाय बहु दलनो सुबा सुरैनायखा निर्वाचन बुलुम बुलुमनो कबर चालायनाय अबै आबो अब थांगै मानानो नायनाय माने कुनो दलनो नकलिया गाजै ताबो थानसानि वातावरण महाराजानि थानि जों मानखा अबागैनो जों थानसांगै सामुं तांखांखांके सिनि गोसाबुतै बुध भबिष्यत सिनि महाराजनो थेंगांनि बागै वानसगानो हायनाय आनि बेनारनो मारम के काका नरक तिनि तिप्रा मथा बबाग्रानि जे कबंग नरक फाइका के नंगर चिकन सराव कयटा गाव सभा दंना बा माने कयटा वार्ड पाँचटा वार्ड दङ मुसुक फेमिलि रक कानो Mali to votar 1100 মতন votar to केदार कोन बबाग्राना कसारा मुसु बुबाग्रानो जों गोसारनाय जे बिनि जे सर्वशक्ति बताबो सिनि बागै बासा माने केबनो कसाक हिया कुफुर हिया खलायै थानसा खलायै बगता किसा आबकथों अंका जारा सुसन खायनाय नेता आंचलिक दल ओ दलनो काहाम अम शोषण बात नीति या अम खूब तिप्रा हानु रखा खायनाय बा जातिनो रखा खायनाय हिने जेबासै जों शोषण खायजाक माने अप्ति नेता रकनो उकलको तनै मेका नांगिया नेता बसकांतै फैका हांके सबसे कहानुनाय अप्ति नेता रगले सिनि बसकांग तातो बुथुं के काका नरक आगे ताम पार्टी खलायमानि आं ताबो पहिला जुब समिति खलायमानि जुब समितिनि परे टिएनबी खलायखा टिएनबीनि परे ताबो आइएनपीटी पार्टी खलायखा अब के ताबुक तो तिप्रा मथा खानाबले त्रिपुरामा था माने न अब आं साइमानो जे दल आंचलिक अनेक किछु नं दङ आंखे महाराजनि आह्वाने ताबो
যতন থানসা ও থানসানে ব সিম্বল তৈ এংনাय एंगिया आबाबरक চিন্তাধারা খাইতং যে সিম্বল নাওইনাय নির্বাচন অংখর আ সিম্বল जों সর্বশক্তি থৈ জয়যুক্ত খাই রহনাय হামবায়